दसे गेरथ' हाबनो नायनोसै नै नैबेयाव हाब आलासि बेयाव थागोन आरो बेयाव फरेननि बेयाव नोंथाङा मावनो हादों मा खालामो नोङो बेयाव हाद्रि बिर नंगौ हाद्रि सिथावब्ला नों खालामगोन आरो सिङाव जानला मोनला हाबनो हायाखै दे नंगौ नोंथाङा मावनो हादोंना बै एलइडि स्क्रिननि बहायगासिनो नंगौ नायनोसैथ' आथिं बनायबाय थादों नाय दखानाव हांगोन आरो दखानाव मा फाननायखौ नायनोसै मैगं थाइगंफोरखौ फाननायखौ नायनोसै अमा बेदर लागोन नै बेखौबो मोनो दालिबो मोनो आसारबो मोनो फानलु गोजाबो मोनो नै नोंथाङा मेनेजार बोसोर लाग्रा अबे गामिनि थांगाफ्रा बे गामिनि ना नैबेयाव पिसकर आरो अनेक मोनो आरो बेयाव आरो नोंथाङा अबे गामिनि बे गामिनियानो नै बिदि लानोसै र' नोंनियाना नोंसोरनि जमा कमला नागिरदो दे कमलाबो मोनो नै कमला बे कमलाखौ अबेनिफ्राय लाबोनाय अरुणाचल बापारे एसां गोजाननिफ्राय लाबोयोना आरो बग्रिफोरालाय अबेनिफ्राय अबेनि नंगौ गायनाय आं दायो कमला बायनोसै कमला बेसेबां लायो 100 बबे बै मोनसेया दाबो आं मोजां बासिना लानोसै हायोब्ला सबानि नामाव कमला जानो नागिरसै आरो माबायदि गोदै ना गोखै ओमफ्राय जानो नागिरसै 100नि ना आं 100नि लानोसै दे केमेरा हमलाय दायो आं लासिगोन 100नि लासिगोन 100नि नै हबानि नामाव आं कमला बायबाय आरो नै दायो अरनांगौ आं थिनखाय बायनो गोनां जाबाय आरो ना ब्रादार फार्स्ट अपेनिं खालामदों आरो दायो 2 तारिख गाबोन 3 तारिख आरो गाबोन 4 तारिख 5 तारिख बेनिखायसो बर' पाब्लिक कनभेन्सना लकडाउननि उनाव बोसोरनै जादोंमोन आरो लकडाउननि समायाव बर' पाब्लिक कनभेन्सखौ लाबोनो हायाखैमोन ओरैबायदि बेमार जानाय बुहुमाव हाजार लाख बेमार जाना थाबाय बेनिखायनो बर' पाब्लिक कनभेन्सखौ लाबोनो हायासै दायो आङो बेदर जानायखौ नायनोसै मा लाखो खै केजि लाखो जोङो 8 केजि लाबाय बापारे दिनैनि थाखाय दाउलायाखै दाउआ दंखायो दाउआ बर्तमान दंखायो दे दिनैनि थाखाय अबे नोंसोरो जों बरनगरनि दे नोंनि सेनेलखौ नायबाय थायो जोङो लायनोसै नै नाखौबो माबायदि फिसियो बेयाव दायो नाया गोथां थैयाखै आरो थैयाखै नाया ओरैनो जेनेब्ला दिनै 2 गाबोन 3 आरो गाबोन दिन बाला ओरैनो नाखौ बेयाव दोनबाला नाया ओरैनो थैना थागोन ओंखायनो बिदि बनायना लाखादों आरो
र' बेयावनो Dia lah inilah. नायालाय मा लकेल ना मा Lokal nih. लकेल अबेनिफ्राय लाबोनाय बे मन्दलियावनो थारमाने फुख्रि बनायनानै नंगौ गामियावनो फुख्रि दंखायो गामियावनो 240 सेरसेयाव 1 केजियाव बेयो बैसानि माबा लिरिग्रा मेनेजार नोंथाङालाय मा खालामग्रा नोंसोरो दाउ हरग्रा दाउ लकेल दाउ मा दाउआलाय लकेल ना बयलार लकेल लकेल बायखिबो दंबावदां बाब दंबावो ना फानग्राफोरा अबेनि सनाय बाथाबारिनि बिनियानो बे जाबाय रेस्टुरेन्ट अनेक चाउमिन मोनो चिकेन पक'रा मोनो ब्रादार फैला बेयाव मा मा मोनो ओमफ्राय आरो बहुत बुस्थुखौ गासैखौबो मोनो गासैखौबो मोनगोन आरो दा नोंथाङालाय मा मावदों आङो नोंनि नामखौ खिन्थानांगोन ना आंनि नामा माबा जिमसन आरति नोंथाङा मा मावो आङो माबायाव दङ फुडिंआव दङ आङो फुडिंआव आरसियाव जानाय बुस्थुफोरखौ बेयाव मोनजोबो नै जानाय बुस्थुफोरा नै मा मावो नोंसोरो जों काउन्टारखौ नायो आरो नोंथाङालाय आंहाबो बेनो बबे गामि नोंसोरो बे गामिनिनो बे गामि थनाय बाथाबारि माबोरै जागोन लादों मा नोंसोर दामिनि बाप बारे माथो दामिनि मावो नोंसोरलाय बहासो लोंनाय नोंसोरो बहासो लोंनाय बहासो लोंनाय बेंगालर बाप बारे नै मा मोनो बेयाव मम' मोनो चिकेन फ्राय मम' बेलेग आरो एक्सट्रा बेलेग मोना मोनो बियो गलापि रेस्टुरेन्ट लाखाबाय लादो दे एला फंबायमोनखौ जानायखौ नोंसोरो मा खालामदों बेयावलाय जेबो मोनाखै मोनथ'वाखै दाहायगोन मोनथ'वाखै सावग्राफोरखौ लागा एला इथिं दोङो इथिंबो सावग्रा नोंसोरलाय मा खालामदों जेबो मोनाखै ना मोनाखै नोंहालाय नोंथाङालाय मोनाखै नोंसोराथ' मोनखांबाय मा गामि नोंसोरो मा जायगानि सावग्राखौ लाया वेटारनि माबाफोर सोंनो माबायदि बनायो माबायदि बनायो नोंथांमोना जाफैनो हागोन बर' पाब्लिक कनभेन्सनाव फनाय बाथाबारि नोंथांमोना गासिबो जाफैनो हागोन नै माबायदि मावो नै बेयो बेंगालराव सोलोंनाय बेंगालराव सोलोंनाय खै बोसोर जाखो बेंगालराव थानाया 8 बोसोरनि हनै 8 बोसोर आरो नै माबायदि खालामो माबायदि मावो नामखौ सोंना लानो हागोन दे दामि बिराद दामि बहाबाफोर दखान होयो नामा बिथिं उदालगुरि दायो उदालगुरियाव सानब्रै बन्द' जादों ना गबानि नामा बन्द' जादों आरो ससे सुटि लादों जाबाय दे नै मावग्राफोरा बेयावनो दंजोबो दामिनि मावग्रा बबे र' नै मम'खौ माबायदि बनायो नै नोंथाङालाय अबेनि बायना लाबोदों नामा बायना लाबोदों गामिनियानो गासैबो गामिनि थनाय बाथाबारिनि नै मावग्राफोराबो दामि गोजा बहाबाफोर सोलोंनाय नामा बेंगालर बारे बेबायदिनो बेंगलनिफोरा बेबायदिनो आदा लादों नामा नै बेखौ माबायदि हायो नै
Dia दावखोयोल'दो सब गासिबो बेंगालर गोनजानि बेंगालराव ट्रेनिं लानाय गासिबो बर'आनो जोंनि बर' हारियाबो मावनो सोलोंनांगौ बेनिखायसो जोंनि बर' हारियाबो अलसिया जानो नाङा मावनो नांगौ सोलोंनो नांगौ बेनिखायसो जोंनि बर' हारियाबो गोबां मावग्रा दङ सोरबा बिहारि सोरबा आदिबासि सोरबा सावताल सोरबा नेपालि बेफोरबायदि बायदिसिना गोजानाव खामानि मावनो थाङो आरो दायो आङो बेफोरखौ नायखाजोब्बाय जाबाय दे दा जोङो बैथिं थांसै बेयाव नै मा मोनो बेयाव अनासि मुरि थालावदोम एन्थाब दाउदै सा बेयाव अनेक बायदिसिना मोनो आरो बेयाव नोंथाङा बर' गोनजा गासैबो बर'आनो नोंथाङालाय नों बेयाव मा खालामो नंगौ बबेनि गामिनि बेयो बे गासिबो सनायनि बे गासिबो सनायनि गोनजा नै बेयाव जानाय मुवाखौ अनेक बायदिसिना मोनो नै बेयावनो मा मोनो बेयाव ग्रिम बल आरो अनेक बायदिसिना केक हारिबो मोनो आरो आन्दा पक'रे नंगौना नङा ने नंगौ पुरि मोनो दावदै मोनो आंनाव इन्टारभिउ लाहैनो होननाय मानो थाङाखै नोंलाय माहा आंग्रा जुलिया अखालि आंनो मेसेज हरनाया नोङो बबेयाव आंग्रा जुलि भैरबकुन्द बेयाव थांनाय जायाखै र' इन्टारभिउ लागोन टाइमखौनो मोनाबा बिथाङा नै राजिब खाख्लारि दाबो इउटुब चेनेल दङ बिथांनिखौ नायनो हागोन राजिब खाख्लारि बिथांनिखौ नायनो हागोन दा सेंग्राफोराबो मोनाखै नेगासिनो मा जानो नागिरगोन मा जानो मा अर्डार होखोथाय आंथ' नुवासै दावदै बेखौ आंहा लांगोनसो आरो लांनांलालै गोदान बायफाम दा नोंसोरो अबेनि ओइयाव लोगो मोनासै बावबायलै गोसोआव गैला मा दायो नोंसोरो मा जागोन नंगौना नङा नंगौना नङा नंगौ नंगौ नंमारगौ दा थांसै अनेक बेयाव गथ'फोरनि जानाय पेकेट अनेक बायदिसिना मोनो नै बिस्कुट मोनो कुरकुरे मोनो टाना बाना मोनो मेरिगल्ड मोनो नोंथाङा ब्रादारा मा खालामदों बेयाव फानदों बबेनिफ्राय लाबोनाय बेखौ उदालगुरि ना गुवाहाटि नंगौ आरो नोंथाङालाय मा खालामदों बेयाव नंगौ फैसा लाग्रा मेनेजार नोंथाङालाय आङो फैसाखौ बेनो हरग्रा आन्दावनानै बे हिसाब रिटार्न खालामग्रा आरो नंगौ मा बिस्कुट दङ नै केक दोङो खरमा दोङो वारेस गथ'फोरनि जानाय मुवा सोरबा गथ'फोरा जाग्रा गैयाबा गाबनोबो हागौ आरो गाबो आरो जेनेबा ओंखायसो बेफोरबायदि बिस्कुटखौ फाननो नांगौ दा अबेनि नोंसोरो बे गामियानो नै कमलायाबो दंबावो नै कमला नै नोंसोरखौ ब्रादारमोनखौ लानोसै मा फानदों बेयाव नै हिन्जावफोरनि आइजोफोरनि सिख्लाफोरनि फाननाय नैबे खर' लाग्रा सिख्लाफोराबो बायनो हागोन मोजां मोनो आरो बेयाव नै बा माबायदि नै ममसो नामा बेलाय माबायदि जोङो बियो फोरोंनांगौफ्रा बेबायदि आरो ओरैबायदि सावनाय बायदि नुयो आरो नै बेयाव अन खालामो बेयाव अन आरो अफ जायो आरो बेसेबां बियो बेयाव 300 बबेनिफ्राय लाबोदों बेखौ हलसेलनिफ्राय लाबोदों नंगौ नै बापरे पिस्तलबो दंबावो ना नै गावग्रा बेलाय मा लाइटारसो नामालै ना माबायदि बेलाय अबे केबजों गाबग्राया बा माथो लहानि जेबानो जाया माथो
ओरैनो बेलेग आरो टेप होनांगोन हाट लाइटारखौ फाननो नाङाब्रा लाइटारबो मोनो आरो नै ओंखाम संनायाव नांगौ जायोना मालाबा नै बेखौबो मोनो नै आरो बेखौबो मोनो नै बेखौबो मोनो अनेक गासिखौबो मोनो दा नोंसोर फानग्राया अबेनि बे गामिनियानो गासिबो थराय बाथाबारि दे होमबा फानबाय था